যতনা খুলুমখা তে হামবাই তিনি belai kheno kaisa nangmani kaisa press conference chini khorangni tui kaisa saklaimung no joto saimano sing thangnai 3 tarik February chini Central Executive Committee IPF tini sing asokha a chini CC meeting go chini tui phangangkha chini borong manang President NC Deborma te joto chini borong manang CC member rok te advisor board ni member rok te chini allied organization sung jotto no kuthumkha haiklai sung prai 3 ঘন্টা haisung kok salaikha sung jotto no share khlai laikha chini meeting go chini agenda ke kaitham tongo ekta agenda khai chini forthcoming ADC election aboti sung sukrubui salaikha tini third chini fundraising policy অতি সালাইখা তে থার্ড থেকে চিনি মিসলেনিয়াস ও তিনটা এজেন্ট দানতই जों सुकुरबुइ सालाइखा आरो बिसिङाव जों कायसा बालाइखेन चिनि नांमानि जों सालाइखा चिनि फाइनाय 12 तारिख फेब्रुवारियाव जों आइपिएफटि सेन्ट्रेल गेदारिं जों खायनो हममानि स्टेट लेभेल आबो जों हायनो हाय जों आबो पस्टपन मा खालाइखा ताबो चिनि 24 तारिख फेब्रुवारि 24 फेब्रुवारियाव चिनि आइपिएफटि स्टेट लेभेल सेन्ट्रेल गेदारिं चिनि खुमलुंग अंगनाय आबां जों जत्तनो चिनि डिविजनल कमिटि रंनो तिनि प्रेस नि बिसिंतै चिनि खरां नि बिसिंतै आं साख्लाय रगो फाइनाय 24 फेब्रुवारि 24 तारिख फेब्रुवारियाव चिनि खुमलुंग चिनि 12 तानि सिमि चिनि सेन्ट्रेल गेदारिं अंगनाय आबां जत्तो चिनि डिविजन दंनाय रंनो चिनि एलाइड अर्गेनाइजेशन चिनि यूथ आइपिएफटि आइजलेफ्टि आर्टिसा फानग्राक बदल तै जत्तो चिनि एमप्लय दंनाय रक तै चिनि मोटर वर्कार यूनियन जत्तोनो आं कयजागो नर जेमानसाक नर फाइलायदि चिनि 24 तारिख फेब्रुवारि चिनि मास गेदारिं जों अंगनाय जों आसावो चिनि अर जों प्राय आगिनि हायख्लायनो जों 1 लाख 1.5 लाख हाय जों बर कुथुमनाय अब चिनि आसा दंगो आबार बगै जत्तो चिनि डिविजन कमिटि चिनि ताबक 34 34 टा चिनि आइपिएफ तिनि डिविजन लेवल कमिटि दंगो नर जत्तोनो फायनाय उंथों नर जत्तोनो प्रिपारेसन खालाय फैलायदि अब बांगो जों तिनि विशेष के तिनि जों प्रेस कन्फारेन्स खालाय तिनि आं मासाखा तै कासे चिनि दंगो पॉइंट दंगो चिनि forthcoming ADC election जों केबल नायसिंलिया चिनि आइपिएफ ति जों चिनि इलेक्शन एबा जों गो अहेड इंसिनाय जों जत्तो साख्लाय रेखा जत्तो डिविजन साख्लाय रेखा जों ताबक केबो आसाव तंलिया जों सापं हपं जों तिनि फाइनाय एडिसि इलेक्शन एबा जों सामुं तांनाय जों आबामागै जों जत्तो प्रिपारेसन नाखा जों जत्तो साख्लाय रेखा जत्तोनो तिनि बुथ कमिटि खाना बागै तै दिनै बाइक रैली जेकुनु प्रोग्राम थागिया खलागै प्रोग्राम खायना बागै जों निर्देश रेखा आबागै जों जया खलागै जों तिनि एडिसि इलेक्शन बागै जों साममा तांनाय जों साइमानो आबो तिनि इलेक्शन पेन्डिं दंमानि आबो बिभिन्न कारनै फियाबा जों साइमाखा तिनि 1-2 मास बिसिङावनो तिनि एडिसि इलेक्शन अंगै थांनाय तेकासेंगा तिनि सेन्ट्रेल टीम स्मॉल सेन्ट्रेल टीम जों दिल्लीआव थांनाय दिल्ली विजिट खालायनाय दिल्लीआव थाङै जों गोबां मोनसे इश्यू जोंनि पेन्डिं इश्यू न दै जों सालायनाय आबो जों डिसाइड खालायखा जोंनि सेन्ट्रेल टीम जों इमिडिएटलि अ मास बिसिङावनो जों दिल्ली विजिट खालायनाय तै बेलायखे जोंनि इम्पर्टेन्ट जोंनि सेन्ट्रेल गेदारिंनि बागै जों कायसे कमिटि खायखा जोंनि 24 तारिखनि बागै आरो चेयरमेन नोंखा जोंनि भाइस प्रेसिडेन्ट बरंमोनां ब्रजलाल देबबर्मा बचिनि स्टेट लेवल गेदारिंनि आबनि चेयरमेन ते भाइस चेयरमेन नोंखा चिनि मंगल देबबर्मा चिनि एजिएस ते कन्वेनर जों रिखा चिनि जितेन देबबर्मा चिनि एजिएस ब कन्वेनर ते जॉइंट कन्वेनर
जोंनि बिशकुति देबबर्मा धीरेन्द्र देबबर्मा प्रशान्त देबबर्मा MLA गणेश देबबर्मा रतन देबबर्मा शुक्लाचरण नवातिया गणेश देबबर्मा जितेन देबबर्मा स्वप्ना देबबर्मा आइडुलेब तिनी पितर देबबर्मा आटिसानी जहर देबबर्मा जोंनि मटर वार्कार इउनियननि तै शंकरनाथ देबबर्मा बरक जोंनि साब कमिटि दंग जोंनि स्टेट लेभेलनि सेन्ट्रेल गेदारिंग बरक जों अर चिकनसा कायसा साब कमिटि खालायखा जों साइमानो जोंनि अ खेबबेगो जों जत्तनो आसागो गोबांमा जों बरक फायनाय हिनै तै जोंनि अ दिनैनि बिसिङाव आं बेलायखौनो जत्तनो साख्लायनो मुसुगो आं बेलाय हामबाय मारगो स्पेशली आं बेलायखे दिनै खुसिंखा दिनै बुबागोरा दिनै बरं गोनां प्रद्युकिशु देबबर्मा दिनै महाराज जों बनो जत्तनो हामजागो जों बनो जत्तनो मानेगो बो दिनै बनि बुखुकबाय बो प्रेस कनफारेन्स साखा बो बाहायनो दिनै टिप्रालेन इस्युनो तैयै बो हामजाखा बो टिप्रालेननि कक साखा आबनि बागै बनो आंनि व्यक्तिगत अंगै ते आंनि परिबार नंगै ते चिनि पार्टी नंगै आं बरनो चिनि महाराजनो पाइफ्लाया हामबाय मारगो जों साइमानो जों आगेनि जों सिगो चिनि कोनो ते अल्टारनेटिभ करै चिनि तिप्रासानि बागै चिनि थिनांनि बागै जों जुग रमै जों अर चिनि निजेनि इच्छा मतेखौ जों तंना बागै निजे इन्डिपेन्डेन्ट तंना बागै जों एकमात्र अमन चिनि कायसा लामा दंगो जों अमन बारबानो जों साइ दंगो चिनि IPF तिरक जे जों जत्तनो जों बुजिगै सुजिगै दिनै टिप्रालेन दाबिनो जोंनि शेड्युल एरिया ADC एरिया न जों स्टेटहुड खाने बागै जों फुल फ्लेज स्टेट खाने बागै जों 2009 हयते जों आन्दोलन चलाय दंगो जों एग्रेसिभ मुभमेन्ट खालाय दंगो अत साइमानो जोंनि प्रत्येक बोसोर जों दिल्ली थांलायगो जों ते जोंनि ताबो जोंनि ग्राम रेल खायो ताबो 2 बार खायगा जों लं मार्च जोंनि युथ रक 90 दिन 100 दिन अबायख्लाय जों जागा थाङै जों प्रचार खायो जोंनि केम्पेइन खायो ते जोंनि युथ रक जोंनि आर्टिस्ट रक गोबां जों सामोन खाय दंगो आबनि बागै आं साइमन ताबक जोंनि थास्टेनि तिप्रासारक स्पेशली कंथाइबारा इन्डिजिनियास पिपल रक ताबक जतन रियलाइज संखा जे जों दिनै कोनो अपसन करै एकमात्र जोंनि तिप्रासानि बागै जोंनि थिनांनि बागै जों ADC एरिया न शेड्युल एरिया न जों हासे कताल खायनो बागै तिप्रालेन सना बागै अमन जोंनि इमां अमन जोंनि हारमों हायनि बागै आं दिनै बेलाय खेतंग थखा ते बेलाय हामबाय मारगो जोंनि महाराष्ट्र बो निजेनो दिनै जोंनि हाबुबग्रा बो अंगै दिनै बबो मासाखा जे जों बो बाहायनो दिनै तिप्रालेन बो हामजागो तिप्रालेन बो सापर्ट खायो बनि बागै आं कयनाय जत्तनो दिनै चिकन पलिटिकल पार्टी जोंनि गोबां तिप्रासा नेतारक विभिन्न पार्टीनि नेतारक नों आं कयनाय तमा BJP तमा कांग्रेस तमा CPM तमा INPT गोबां चिकन पार्टी रक दिनै ताखु बुखुरक दिनै नेतारकनो आं कयनाय फारि जत्तनो जों थामजा खालायगै जों कायसा भइस रेस मा खालायसिनाय दिनै थिनांनि बागै दिनै भबिष्यतनि बागै अबनो कायसा लामा बनि आं जत्तनो कयनाय फारि जत्तनो निजेनि इगुनो जों पावै थांगै जों फर ओभारअल इन्टारेस्टनि बागै जोंनि तिप्रासा दफानि बागै फारि जों जत्तनो जों तिप्रालेनाव जों सापर्ट खालायलायसिनाय आं खागावो दोरोक खालाय जत्तनो ताबक दिनै बुद्धिजीबी दिनै कर्मचारी दिनै यंग जेनेरेशन दिनै youth दिनै स्टुडेन्ट कमिउनिटी जत्तनो ताबक रियलाइज संखा साइमाखा दिनै तिप्रासानि बागै ते कोनो अपसन करै जों शेड्युल एरिया न जों तिप्रासा जत्तनो ताबक दिनै कताल हास्ते स्नामना बागै जों फान्ड फायदि बरमा आं दिनै बेलायखौनो हाय तंथगो आं अबनो कक सानाय जों जत्तनो साइमानो जों जरा तंख किन्तु जरा पाइ थाङाखै जों अब ते स्लायनाय ताकफोन जरा तंख जोंनि ADC एरिया शेड्युल एरिया जों मोर देन 80% जोंनि पपुलेशन जोंनि तिप्रासा दंगो जों मेजरिटी ते जोंनि हा दंगो 70% लैंड हा बाहायनो अब ADC एरिया खबजागो बनि बागै ताखु बुखुरक जों दिनै अबनो वान सौथाय जोंनि ADC एरिया ताकफोनो मोर देन 70% लैंड हा अंखाय जोंनि ADC एरिया क्लायो ते जोंनि पपुलेशन बाहायनो जोंनि तिप्रासारक मोर देन 80% ताकफोनो जों मेजरिटी ADC एरियागो आबनि बागै जों दरेसि डेमोक्रेटिकली जों दरेसि कप्लाइंग ना हांखाय जों ADC एरियागो जों दरेसि स्टेटहुड मा हांखलाय फुल फ्लेजेस से हांखलाय डेमोक्रेटिकली जों आरो जों कप्लाइंग नाय तुमको जों मेजरिटी जों आरो बरक कबांकु आबनि बागै आं खागाव अमन कासिनि अपसन दंगो जों ADC एरिया न दरेसि जों तिप्रालेन स्नामा हांखाय
जों थिनांनि बागै जगनि बागै हाजार बोसोरनि बागै जोंनि बांखौ हामोंनाय बोरैबां जत्तनो कयनाय फारि जत्तनो जों याक बा याक रमलायगै जों खरां बाक्सा खेथि सालायगै याब्रि बाक्सा हिंलायगै जों दिनै नाहरमों दिनै इमां न दिनै दिस एरिया न फारि जों गोदाल हासे स्नामनाय जत्तनो हामबाय खुलुमबाय खिया